तु कमेन्ट हरनानै मालायनि जिउआव बा मालायनि लाइफआव दुखु होनो नाङा आरो तु कमेन्ट हरनानै बा कमेन्ट होनानै मालायनि जिउआव बा मालायनि लाइफआव दुखु होनो नाङा आरो बे ओरैबायदि गाज्रि बा ओरैबायदि पाप मोनसे आरो तु जायफोरा बेफोरबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट हरनायनि हुदा दंना बिसोर ओरैबायदि गाज्रिखा आरो बिसोरनि गोसोआ ओरैबायदि मैलाखा आरो तु बेफोरबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट हरनाया ओरैबायदि गाज्रि गोसोनि मानसि जाखायो आरो तु जियानो जा माने मानसिया गाज्रि भिडिअ बानाय बा मोजां भिडिअ बानाय माने मोजां मोजां कमेन्ट हरनांगौ आरो ओरैबायदि आरजाथावि कमेन्ट हरनाया बियो माने सासे गाज्रि आखुनि मानसि आरो नेहात गाहाय थाखोनि माइन्ड गैयि कलेज लेखा फरायनो रोङि बेफोरबायदि माइन्डनि मानसिसो जागोन खोमा आरो तु दानि जुगावथ' आरो कलेज सब गासिबो मानसिफोरानो कलेज फरायनाय गोजा जाजोबखायो आरो थ' कलेज बा स्कुल फरायनाय मेट्रिक पास जानाय ग्रेजुएसन बा मास्टार डिग्री कमप्लिट जानाय मानसिफोर गोजाखा आरो थ' बेयावनो माने माखासे मानसिफोरा फरायनानैबो मेलेम गैयै बायदि ओरैबायदि गाज्रि कमेन्ट हरो आरो जेन' गावनि लाइफआव जेबो जाया बा गुबुन मानसिखौ मिनिनाय माबाफोर जाथाय जायोबा मिनिनाय मानाय बेफोरबायदि नङा आरो थ' नोंनि लाइफआवबो नोंसोरनि लाइफआव बेफोरबायदि जागोन आरो थ' बेखायनो गाज्रि कमेन्ट हरनानै लाब गैया गावबा गावनि लाइफसो बियो थ' दावगाहोनो नांगौ आरो जोंफोरबायदि नेहात फिसा इउटुबारखौनो माने गाज्रि कमेन्ट हरनानै गाहायनि सायाव गाहायसिन लाबोनो नाङा आरो थ' गोजौआवसो लांनो साननांगौ थ' जोंनि बर' हारियावथ' माने एसांबो माने बर' इउटुबारफोर गैया आरो माने इउटुबनि गेजेरजोंबो माने बर'फोरनि माबा जानाय लोंनाय माने बर'फोरनि आसार खान्थि कालसारफोरखौ मिथिजोबो आरो थ' बेखायनो माने जेसां हायो बर' मानसिफोर दङ सब माने इउटुबारसो जाजोबनांगौ आरो थ' मिथिजोबनांगौ आरो बुहुमनि मानसिफोरा जोंनि कालसार जोंनि मा जायो मा लोङा गाननाय जोमनायफोरखौ मिथिजोबनांगौसो नांगौ आरो माने इउटुबनि थ्रुयै माने इउटुबखौबोथ' माने बेलेग जातिफोरा नायोना थ' बेखायनो माने थ्रुयै मिथिहोनांगौ आरो थ' बिराद जोंनि बर'फोरनि गेजेरावबो बिराद इउटुबार ओंखारनोसो नांगौ आरो बेलेग गुबुन दस्रा जातिफोर बायदि गुबुन हारिफोरनि बायदि थ' जोंनिया माने सासे सानै ओंखारजेनबानो माने गाज्रि कमेन्ट हरनानै डाउन खालामनाय बियो गाज्रि जादों आरो थ' बेबायदि गाज्रि कमेन्ट हरनो नाङा दै लोगोफोर माने फ्रेन्ड्सफोर आंनि इउटुबार फ्रेन्ड्सफोर थ' बिदिबा माने मोजां कमेन्ट हरनांगौ गाज्रि रावखौबो रायखोमानाङा माने गाज्रि कमेन्ट हरनानै मालायनि गोसोआव दुखु होनो नाङा आरो थ' बियो गाज्रि दे दिनैनिफ्राय गार आरो बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरनायखौ दे थ' दोनथ'बाय दे भिडिअखौ आं अब्लानिया बे सिमावनो